जोंनो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडआव एपइन्टमेन्टनि पावारखौ होना एपइन्टमेन्टनि पावारखौ लानानै थांबाय जोंनिफ्राय। लोगोफोर आं दाखालि भिडिअ बानायनाया टेटनि सोमोन्दै आरो बेयाव मोननैसो सोंथि दैखांदोंमोन आङो। दा बेनि फिननायखौ आङो मोनबाय। बेनि फिननायखौ आंनो आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया मैयासो होदों आरो बिटिआरनि CEM बिथाङाबो मैया आंनो फिननायखौ होबाय। स' नोंथांमोनाबो क्लियार जाबाय दानियाबा। दा बेनिखायनो मा मिथिबायना जोङो ससियेल मिडियानि पावारखौ दाबो बाहायनो रोङाखै। मोनसे इस्युफोरखौ इउटिउबारानो जा ससियेल मिडियानि पर्टेलफोरानो जा बे पर्टेलनि मालिकफ्रा बा पर्टेलफ्रा बा इउटिउबारफ्रा मोनसे गिदिर इस्युखौ पिकआप खालामनानै बेखौ दावराव खालामनांगौ। लिगेलि इलिगेलि नङा, लिगेलि दावराव खालामनांगौ। मोनसे गिदिर हारिनि इस्युखौ बा ओनसोलनि इस्युखौ पिकआप खालामनानै बे इस्युनि सायाव गासिबो पर्टेलफ्रा इउटिउबारफ्रा बा इन्टेलेक्चुयेलफ्रा भइस रेज खालामनांगौ। थारमाने हाल्ला खालामनांगौ ससियेल मिडियाखौ लिगेलि इलिगेलि नङा दे। अब्लाना थारमाने मा सरकारा बाध्य जायो बेनि सायाव एन्सार होनो थाखाय। आरो पर्टेलफ्रा जेरावनो चान्स मोनो बेयावनो बै इस्युखौ रेज खालामनांगौ, सोंनांगौ। अब्लाना बेयो मोनसे गिदिर इस्यु जायो। आरो बे गिदिर इस्यु जायोब्ला बे मोनसे पलिटिकेल इलेक्शननि इस्यु जायो। आरो जेब्ला मोनसे इस्युआ इलेक्शन इस्यु जागोन, पलिटिकेलनि इस्यु जागोन, अब्ला बियो बाय हुक और बाय क्रुक बियो रिजल्भ जाथारगोन कि जाथारगोन। खारग' हाया सरकारा। मात्र मा खालामनांगौ मोनसे इस्युखौ पलिटिकेल इस्यु बानायनो हानांगौ। दा नैबे टेटआ मोनसे पलिटिकेल इस्यु जाहैबाय। मानो होनबा बेयो मोनसे बिराद गिदिर इस्यु जानो थांगासिनो आरोखि। आरो बे इस्युखौ मा इस्यु खालामगोन? ओरैनो बियो रावबो मातियाब्ला रावबो भइस आवाज होआबा बियो इस्यु जानानै फैया। आंथ' बिराद गोबाव समनिफ्रायनो बे टेटनि सोमोन्दै बा बर' मिडियामनि सोमोन्दै बा LP ME बा बर' मिडियामनि स्कुलफ्राव फोरोंगिरिफोरनि लांदां जानानै थानाय मासिफोरनि सायाव गोबां समनिफ्रायनो आङो भिडिअ बानायबुंदों आरो बानायबाय थागोन। आरो बेफोर आंनि भिडिअ बानायनाय सोरनिबा भिडिअ बानायनायनि थाखायनो दिनै बे लांदां जानानै थानाय स्कुलफोरनि बे इस्युआ दिनै मोनसे पलिटिकेल इस्यु जानानै फैबाय। दिनै सरकारा गियो बे मोनसे बिराद गिदिर इस्यु। बे इस्युखौ सल्भ खालामाबा जोंनि इलेक्शनाव गोहोम गोलैनो हागौ। बिदि मोनसे सेन्टिमेन्टखौ माथायाव सोना होनो हानांगौ। आं दा मानो बुंदों बेखौ दाखालिबो आं भिडिअ बानायनाया नोंथांमोना स्क्रिन होनाय हेमन्त बिश्व शर्माया मा बुंदों। जों दाखालि कनफिउज जादोंमोन ना थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि माने साख्रि थिसननाय गोहोखौ ब्रिटिश सरकारा खोमाबाय नामा होननाया खोमायाखै। बे फिननायखौ मैया दाखालिसो माने बर' साहित्य सभानि कनफारेन्सआव फैनायाव आसामनि चिफ मिनिस्टारा फिननाय होबाय आंनो बा बयनोबो होबाय। दा जों खोनासंनि मा बुंदों चिफ मिनिस्टार। বিটিআৰ এৰিয়াত নিযুক্তিৰ দায়িত্বটো হ'ল বিটিআৰ কৰ্তৃপক্ষ। ইয়াত অসম চৰকাৰৰ লগততো একো নাই। গতিকে বিটিআৰৰ যিখিনি স্কুল আছে থাৰ্ড গ্ৰেড, ফ'ৰ্থ গ্ৰেড, ছেকেণ্ড গ্ৰেড গোটেই নিযুক্তিটো বিটিআৰে কৰিব। তাততো অসম চৰকাৰতো কোনো হস্তক্ষেপ নাই। খালি অসম চৰকাৰে এটাই কাম কৰি দিব লাগে, তেওঁলোকক টেট পাতি দিব লাগে। তেওঁলোকে ৰিকুৱেষ্ট কৰিলে আমি টেট পৰীক্ষা পাতিব পাৰোঁ। नोंथांमोना खोनाबाय मा होनदों? चिफ मिनिस्टारा बुंदों जे बिटिआरनि थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड साख्रि थिसननायाव माने असम सरकारनि जेबो आखाइ गैया। माने होनबा थारमाने फुल पावार थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड माने किसुमाना बुजि मोनाखै दे थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड होननायखौ। बै टिचारफोरा थार्ड ग्रेडआव गोलैयो। थारमाने फोर्थ ग्रेडफोरा सुकिदार टाइपनि फाइल लागाग्रा माग्रा बेफोर जाबाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड। सोरबा बुजि मोनाखै खोमा थार्ड ग्रेड होननायखौ फोरोंगिरिजों मा थार्ड ग्रेड लाबाय थादों नंदों माने माने थार्ड ग्रेडफोरा टिचारफोरा गोलैयो आरो फोर्थ ग्रेडफोरा सुकिदार टाइपनि बाहाय माबा हेल्पार टाइपफोरा फोर्थ ग्रेड गोलैयो। थारमाने हेमन्त बिश्व शर्माया साफ बुंनानै होबाय बिटिसिनि थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रि थिसननायाव आसाम सरकारा जेबो हस्तक्षेप खालामाखै, माने इन्टारफेयार खालामाखै। बिटिआरआ गोसोबानो थार्ड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रि थिसननो हायो। माने गोसोब्लानो बै लांदां जानानै थानाय स्कुलफोरनि लांदां मासिखौ साख्रि मास्टार एपइन्टमेन्ट होनानै फिलआप खालामनो हायो। साफ बुंनानै होबाय। स' जोङो मिथिबाय जे मानसिफ्रा बिराद लादा खालामबाय थायोमोन थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडआव साख्रि होनो हानाय पावारखौ आसाम गभर्नमेन्टआ लानानै खारबाय, होनो हालिया मानो हालिया होननानै
दावरा खालामबाय थायोमोन दिनै माने हिमन्त बिश्व शर्माया गावनि खुगाजोंनो साफ बुंनानै गालांबाय जे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड आरो 2nd ग्रेडनिबो बाथ्रा बुंदों भिडिअ मोजां खोनासं 2nd ग्रेड 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव साख्रि होनायाव आसाम गभर्नमेन्टआ बिटिआरखौ जेबो इन्टारफेयार खालामाखै आसाम गभर्नमेन्टआ गोसोबानो बिटिआर गभर्नमेन्टआ गोसोबानो बे ग्रेडफोराव साख्रि थिसननो हायो साफ बुंनानै गालांबाय दाना जों आरो मोनसे खोनासंबोनि बिटिआरनि CEMआबो दाखालि मैया माने बाइट होदों मिडियायाव बिखौबो जों खोनासंना लानि बियो मा बुंदों टेटनि थाखाय टेट आनजादा थाबैनो जागोन बेनि थाखाय गुवाहाटीयाव प्रसेस जागासिनो दङ टेट आनजादा जानाय लोगो लोगोनो जिखिनि जि टेट होआखैमोन बिथांमोना होनो मोनगोन आरो जायफ्रा टेस्ट पास जाना थाबाय बिथांमोनखौ लासैनो पर्यायक्रमे एपइन्टमेन्ट होलांबाय थागोन नोंथांमोना खोनाबाय सो चिफ मिनिस्टारा बुंबाय आरो CEMआबो बुंबाय जे जायफ्रा टेट पास जानानै दोङो बिथांमोनखौ माने बै एलिमेन्टारि लेभेलनि भेकेन्ट जानानै थानाय पस्टफ्राव फिलआप खालामगोन माने एपइन्टमेन्ट होगोन आरो जायफ्रा टेट होनो मोनाखै बिथांमोनखौबो टेट आनजाद फाथिनानै होनायनि सुबिदा होगोन प्रसेस सोलिबाय थादों होननानै बुंदों बयबो गोसोआव लाखि आरो जुदि बे बाथ्रा बायदि जुदि बिथाङा खामानि मावाबा आरो भइस रेज खालामना लांनांबाय आरो जों आवाज होलायनांबाय बे मोनसे गिदिर इस्यु जालांगोन आरो जै गिदिर इस्यु जाबाय साननैसोनि उनाव इलेक्सन खाथि अब्ला बियो मावथारनांगोन बियो मानो होनबा बियो गिदिर इस्यु जाबाय मावाबा बियो खारग'लिया इलेक्सन इस्यु जाहैबायना आरो जिखि जाया बुस्थुखौ नोङो इलेक्सन इस्यु खालामनो हायोबा बाय हुक आरो बाय क्रुक बियो सलुसन जाथारगोन बियो खारग'खाया बियो पलिटिकेल लिडारबा बियो बेनिखायनो बेबायदि पलिटिकेल इस्यु इलेक्सन इस्यु खालामनो हानांगोन दा नैबे मोनसे इलेक्सन इस्यु जाबाय हाल्ला खालामनांगौ बेखौ मिडियाफ्राव जे बेबायदि बुंदोंमोन डेटखौ मुं लाखिनांगौ बे बुंनायखौ दामै होनांगौ मिडियाफ्राव आंनि बायदि स' आरो बेलेग इउटुबारफ्राबो हायोबा जुदि समाजनि हारिनि फारसे जौगानायनि फारसे बाहाय सेन्टिमेन्ट दोङोबा इउटुबारफ्रा बा पर्टेलफ्रा बेफोरखौ क्लिपखौ लाखि एसे आवाज होनांगौ आरो देनां 1 बोसोरनि उनावबो बे क्लिपखौ दामना होफिननो हानांगोन स' बे रोखोमनि सिस्टेमाव थारमाने डेभेलपमेन्ट जायो आरो आं बेफोरखौनो खालामनो नाजायो खिन्थु सानैसो जाम्बा टाइपनि मानसिफोर नामखौ लानो बायो आङो जाम्बा दोङो थारमाने बै सानैसो जाम्बाफोरनि नामफोरखौ आंनि चेनेलाव जायगा होनोनो बायो आङो दा बै सानैसो मानसिफोर जायफ्रा माने नंथारै थौले गोसोनि कमेन्ट हरो बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदा आंनि भिडिअआ प्रफिट होदोंना होआखै आरो आं बायदि जुदि 10 जन 20 जन 50 जन मानसि थानायमोनबा बेसेबां बरिया जागौमोन बेनिखायनो जानला मोनला भिडिअखौ नायनायजों लोगोसे हेलौ आं मुरुदों नै आं आं साइकेल सालायदों नै आंनिया उदै सासोदों होननाय भिडिअफोरखौ शेयार खालामनायजों लोगोसे आंनि मोजां उद्देश्य आरो ओंथि गोनां भिडिअफोरखौबो शेयार खालाम दाबाव मानो होनबा बियो समाजाव इम्पेक्ट खोलैयो पलिटिकेल फिल्डआव बियो इम्पेक्ट खोलैयो आंनि बायदि भिडिअआ स' नोंथांमोना नुबायनाखा आं दाखालि भिडिअ बानायबाय मेरला फिननाय फैबाय स' क्लियार जाबाय बयबो दाना बे क्लिपखौ आं लाखिना दोननोसै आङो 1 बोसोरनि उनावबो दामगोन बिखौ अब्लाना गोसोखांगोन बयबो बोरै बुंमारदोंमोनथ' लाजिगोन खैबार लाजिनो खेबनै खेबथाम खेबब्रै खेबबा लाजिगौनोथ' हानाय नङाना सेन्टिमेन्ट हाबना थासिगोन इसे बुंमारदोंमोनथ' आङो आरो जुदि 1 बोसोरनि 10 दिन 100 माने 6 मान्थनि दामनानै होलायबाय बेखौनो दामबाय थायोबा फिर दामबाय थायोबा अब्लाना इसे बुंमारदोंमोनथ' आङो बिदि बुंमारदोंमोनथ' बेबायदि बुंमारदोंमोनथ' माने लाजिगौ हायै जाहैयो आरो मोनसे समाव आरो जै लाजिगौ हायै जायो बेखौ मावथारनांगौ होननानै सिरियासनेस जेब्ला लागोन गोसोआव अब्लाना बियो मावनायनि राहायाबो फैयो आरोखि गोसो गैयैखायसो मावनाया ना दा मानो टेट एपइन्टमेन्ट होनो हायाखै माने गोसोखौ खम होदो बेयाव गुबुन बिथिङाव गोसोखौ बारा होदो बेयाव गोसो बारा होनो गोनां जागोन जेब्ला पलिटिकेल प्रेसाराइज जागोन इलेक्सन समायाव रायजोफोरा जेब्ला आवाज होगोन बे समायाव मावनो गोनां बाध्य जायो आरो बेबायदि मावनो गोनां बाध्य खालामनो हानांगौ मानसिखौ मिथिबाय गाज्रि कमेन्ट होग्राफोर साला सुवाफोर बाय बाय see you next